जाबाव दे आयै आं जाथ'ला दे इसे जाबाव देहाया मोजां मोनगोन दै लोंनो आयै एसे दे आफा नों इसे रेस्ट लाथ'दो आं बाहेराव थांसै माबोरै जाखो बिमा जेम्सआ बिफा जेम्सनि गोसोआव माबाफोर रहस्य दं बिनि थाइनै मेगनखौ थाबैनो फाहामनो राहा लाथारनांसिगोन अ लांगोन बिमा आं जेम्सखौ दा बावैनो गेदेर हस्पिटालाव लांथारगोन आंहा फोथायनाय दं बिनि मेगना मोजां जाफिनथारगोन दे थाबैनो लांबानो जाबाय इसोरा अनोब्ला हामगोन बियो जेम्स नों मानो ओंखारबोनांगौ जाखो आं जेबो जायाखैथ' आयै आंखौ एसे बेरायनो लांना बाहेराव आबै आं दादैखौ बेरायनो लांनि फै जेम्स आं नोंखौ बेरायनो लांगोन आं मेंबाय प्लिज आंखौ दसे जिरायनो होदो थौ बेयावनो जिरायथ' नों जेम्स दै नाथाय बहा थांनो नोंलाय आं बैनिफ्राय बैनि थाबैनो फै औ जागोन दे माबा बुंदो नों हे जेबो बुङाखै दे नोंहा गोबां रहस्य दं रहस्य आंनि रहस्यआ गुबुनसो नाथाय नोंनि सिनायथिखौ दाबो होआखै अन्नानै नोंनि सिनायथिखौ होगौमोन नामा आंखौ रादाब बुङो नाथाय आं नोंनि रहस्यखौ हमदांना मोनखाजोब्बाय नों बायदि आंहाबो गोबां रहस्य दङ आंनि रहस्यखौ नों खोनासंगोन दा रादाब नों आंनि साबसिन लोगो आं मानो खोनासङा जानो देनाय बुंनायसै जेम्स आंहाबो सासे मोजां मोननाय दङमोन जायखौ आं आंनि जिउनिख्रुइबो साबसिन आरो हामसिन मोजां मोनोमोन रोमै रोमै नों मा खालामदों
ओंखाम संनो बन सिनदों। अह' बेथ' नोंनि खामानि नङाना। रादाब सोरथो दं जोंहालाय? आफा दं नाथाय बेबो फुङावनो थेला गारिबो लाङो। आं मावाबालाय सोरथो मावनो? हर बनखौ आं सिननोसै। नों आंजों बाजाराव थांफानांगोन। थां ओंखारहै। रादाब आं थांला दे। न'आवबो रावबो गैया। आफायाबो दानो मेंनानै फैबा ओंखामखौ खुरनानै जानो रोंनाय नङा। आं बुंदों ना नों थांफाथारनांगोन। दिनै सानसेया जेबो जाया दे। र' बिदिब्ला आं दे ओंखारहैनि। माबार ओंखारहै थां। फैदो जाबाय। आफा बबेयाव थांनो नागिरदों आइ? आफा आं आदा रादाबजों थांफानो नागिरदों। नाथाय नों एसेबां बुरजा थेला बुजाखौ लानानै नोंनि देहाया मा जानांगौ आफा? जेबो जाया आइ। आं हाखानायखौसो लाखादों ना। दे थां हनै रादाबाबो नेगासिनो दं। दे। दे आदै। थाब फै थाब फै। सफैबाय आइ? अ आफा सफैबाय। हा माथो लाबोखो गांनै गांथाम प्लास्टिक मनायावलाय? बेफोरखौ आदा रादाबानो बायनानै होदों आफा। नाथाय आं नाङा नाङा होनथारदोंमोन। अब्लाबो बियो बायथारो। नोंलाय रादाबखौलाय मानोथो लिंबोदिया? लिंबोदोंमोन आफा। नाथाय बियो बबावबा थांनो आथुर जालांदों। आफा आदा रादाबा ना आंखौ मानो एसेबां अनोथाय? आं गावखौनो बुजिस'नो हाया। बियो ना आंनो देलायग्रा फास्रा गोबां बायदिसिना बायनानै होदों। रोमै आइ, रादाबा नोंखौ अनखागोन आरो बिनो नोंबो अननाय होनो सोलों। जागोन आफा। नाथाय आं बेनि अननायखौ माबोरै सुख'नो आफा? नों बुजियासै फिसा। अननायखौ रांजों एबा मुवा बेसादजों होफिननाङा। अब्ला आं माबोरै सुख'फिननो आफा?
बिनि अननायखौ नों सुखुफिननो हागोन फिसा। रादाबा जेब्ला जोंनि न'आव फैगोन अब्ला बिखौ जिरायनो हो। बिनो अननानै दै जासि आरो बबेयावबा लामा दथायाव लोगो मोनब्ला बिखौ मोजाङै रायदाव। बिनि अननायखौ बिदिनो सुख'नो हागोन फिसा। नाथाय आफा, रादाबा आंखौ मुगैनाय नङाथ'? रादाबा जेब्लाबो मुगैनो हाया, आंहा फोथायनाय दं। बियो नोंखौ मुगैनो हाथारनाय नङा। थांदो थां फिसा, ओंखामफोरा संहैदो। रादाब, नोंदि आंनो दख'ना गस्ला बायनानै होबाय, नाथाय नोंनि अननायखौ आं माबोरै सुख'फिननो? नों मानो बायना होनाय रादाब? रोमै, सान्दुं नङासै नों? आं नोंनो रांजों माबा माबि बायना अननाय होदों आरो बिदिनो नोंबो आंनो रांजों अननानै अननाय होफिननांगौ होननानै। औ रादाब, आंनि आफाया सासे थेला गारि बोग्रासो। रोमै, आंथ' नोंखौ बिदि बुंनो होआखै। अब्लाबो खुगायाव बेरखाङो, गोसोआव दुखु मोनो। रोमै, नों आंनि अननायखौ मानो बुजियाखै? बुजिदों रादाब, बेखायनोथ' दिनै फंफ्रोमबो रावा थेरनाय गारांजों ओंखारनांगौ जादों। बुजिबाय आं नोंनि थेरनाय गारांजों बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ। रादाब, आं थांनोसै। रथ' रोमै, मानो बुजियाखै नों रोमै? आंखौ मानोबाव रादाब? गोरिबनि थाखाय खामानियानो जिउ, धोनिनि थाखाय राङानो जिउ, नाथाय आंनि थाखाय नोंनो जिउ। नों मा बुंदों रादाब? औ रोमै, बे जोनोमाव जिउ जोबजासिम नोंनो आंनि रोमै, नोंनो आंनि। सानबिबार जाना मिनिखैरो थाइनै मेगनाव नों गेवलां बारफैयो दावराय जाहारनि नों सिखिरि जाना बिरफैयो सना गोरबो जाहाराव मुफा माफा समायना नोंनि लाजिस्लु महर साया माया समायना महर मिनिखैरो दुंहाव फागुन सोलेरा दुंहाव दुंहाव गोसो गोरबो थांहां फैहां रजे आख' फाख' उरां फारां हास्थायदों खाथियाव रजे थाइनै मेगना हास्थायदों गोसो गोरबोआव रजे नोंखौ सानबिबार जाना मिनिखैरो थाइनै मेगनावनो गेवलां बारफैयो
फागुननि बारजाना बिलिरनो लुबैसै आं हसारनाय खानाय बिलाइया फावदुर नोंनि खावलाया अननाय होनो लुबैसै गोसो गोरबोआव अ आंनि गोसोनि अ आंनि गोरबोनि अनजालि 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 जेसेखि नों गोजाना जेरावखि नों आन्दोआ नुस'यै बबेबा खनाया नुस'नै बबेबा फुरियाव थाया मानो सना मेगननि गोजाना थेवबो नोंखौ बावा सना नोंखौ बावनो हाया अनजालु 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 सान्दि बारजाना मिनिखैरो थाइनै मेगनाव नों गेवलां बारफैयो दावराय जाहारनि नों सिखिरि जाना बिरफैयो सना गोरबो जाहाराव मुफा माफा समायना नोंनि लाजिस्लु महर साया माया समायना महर मिनिखैरो दुंहाव फागुन सोलेराव दुंहाव दुंहाव गोसो गोरबो थांहां फैहां रजे आख' फाख' उरां फारां हास्थायदों खाथियाव रजे थाइनै मेगना हास्थायदों गोसो गोरबोआव रजे नोंखौ सान्दि बारजाना मिनिखैरो थाइनै मेगनाव नों गेवलां बारफैयो ओइ भिखारि नोंखौ सोरनो मा नोमफाया थिनदों बेफोरबायदि खांथिंनो दङबा जोंनोनो होलां हैद साला थां भिखारिनि जात मा आखल बेलाय बे जोंनि आखल आरो खामानि खुगाखौ मोजां सामलाय नङाब्ला नङाब्ला मा खालामदों नङाब्ला रादाब फै थांदिनि बेटा लोगोआव समायना सिख्ला लाबथिंनो मोन्दोंथ' गावखौनो खोब हिर' बायदि साननानै लादों
जोंखौ सिनायाखै नोङो साला होद मा नायबाय थागोन नोंसोरो होसोदो सिनायाखै नों जोंखौ सोर बयस मा नायबाय थाखो होदो होसो